खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेसेबा गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया, दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोदों। आङो गामसा सोंनो बबिन सादों आरोना, बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय भिडिअ खालामबाय। आं बांद्राय मोजाङै एडिट खालामनो रोङा आरोना भिडिअखौ। भिडिअ एडिट खालामनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। आङो भिडिअखौ बांद्राय मोजाङै एडिट खालामनो रोंथ'वाखै आरोना। बेखौनो आं दिनै नोंथांमोनजों आं जे बबिन सादों गामसा सोंनो, बेखौ भिडिअ खालामदों। नोंथांमोना बयबो नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो।